दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद इम्परटेन्ट टपिकनि सायाव भिडिअ लानानै फैदों। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारा बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बायदियै लाइमोनफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय जादों। साख्रि गैजायै लाइमोनफोरा जिउआव थांनानै थानायाव माबा मोनसे खालामनानै लानो हानायनि थाखाय बिटिसि सरकारा लाइमोनफोरनो साफायाव 2 लाख राङै फैसा होनाय जादों। बिटिसि सरकारनि बेबादि बिथांखिनि गेजेरजों साबैसे जेनिउन लाइमोनफोरा बे रांखौ मोननो हाखो आरो बेनि नटिफिकेशना माब्ला ओंखारनायमोन आरो बे रांखौ मोननायनि क्राइटेरियाया मामोन? गोबां लाइमोनफोरानो बे सोंथिखौ खालामदों। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिसि सरकारनि लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि सायाव गोबां अजद ओंखारनायखौ नुनो आरो खोनानो मोननाय जादों। गोबाङानो बेखौ इलिगेल होनाय जादों होननानै बुंदों आरो बेयो मानि थाखाय इलिगेल जाया जानो? बिटिसि सरकारनि बे स्किम एबा आसनिखौ होनायनि जेबो नटिफिकेशन ओंखारनानै फैयाखै। बेखौ मोननो थाखाय मा क्राइटेरिया नांगौ आरो बेनि फर्मखौ अनलाइन ना अफलाइन होदों? अफलाइन होदोंब्ला बेनि फर्मखौ बबेहाय होदोंमोन? बेखौ रावबो जेनिउन लाइमोनफोरा मिथिस्लाबाखैमोन। गोबां लाइमोनफोरानो बुंदों बे 2 लाख रांखौ जायफोर सुबुङा पार्टीजों सोमोन्दो दं आरो इलेक्शननि समाव पार्टीनि जानानै खामानि मावदों बैसोरसो मोननो हादों। बेजों लोगोसे नखरसेयावनो 7 सिमहालागै बे स्किमनि रांखौ लादों होननानै गोबां अजद ओंखारनायखौ नुनो मोनदों। बेजों लोगोसेनो गोबांनिफ्रायनो कमिसन लादों आरो सोरबानिफ्राय 2 लाख रांनि गेजेराव 1,50,000 रांखौनो लांफिनदों होननानै अजद दैखांदों। दा बैफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मुङावल' लाइमोनफोरनो 2 लाख रां होदों आरो बेखौबो जायफोर लाइमोनफोरा थारैनो बे रांखौ मोननांगौमोन बेखौ मोननो हायाखै। बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा थाबावखो? बेनिखायनो सरकारा स्किमखौ दिहुनबायब्ला एबा फोसावबायब्ला बेयो लिगेलै एबा ट्रान्सपारेन्ट जानो नांगौमोन जाहाथे थार बिजाथिफोरा बेखौ मोननो हायो। बेखौनो आं बुंनो सानो। बिटिसि सरकारनि लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि सायाव एम अख्रां बर' बिथाङा गोख्रों अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा आरटिआइ होनायनिबो बाथ्रा बुंदों। बिटिसि सरकारनि लाइमोनफोरनो रां होनाया लिगेल बाबै होआखै। लाइमोनफोरनि मुङाव माखासे दैदेनगिरिफोरा एबा जायफोर बे खामानिखौ मावनायनि बिबान मोनदोंमोन बैसोरो बे रांखौ जाख्ल'दों होननानै एम अख्रां बर' बिथाङा गोख्रों अजद दैखांदों। नोंथांमोना एम अख्रां बर'आ मा बाथ्रा बुंदों बेखौ मोजाङै खोनासंनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहरनो हागोन। थारैनो बियो लिगेल ना इलिगेल जामारदों? लिगेल माबाया मानो गैया? नों माबा मोनसे स्किम होदों गभर्नमेन्टआ बेखौथ' मिथिनांगोन ना। नटिफिकेशन मानो ओंखाराखै ओरै होननानै बेनो माबा एप्लाइ खालामनो सुबिदाखौ बयबो मानो मोनाखै? बहा अनलाइननि माबाया बोरै? बा नों फर्म मोनदोंबा बहा मोनदों फर्मखौ? एटलिस्ट बेखौथ' मोननांगौ ना। बेखौ मानो मोनाखै? आंनि प्रब्लेमा बेयाव देरसिना। मोनोमोनना उननि बाथ्रा। आरो जों बयबो मिथिगौ, नोंथांमोनाथ' आंनिख्रुइ बारा मिथिगौ नङा होमबा? सोर बोरै मोनदों? न'खरसेयैनो सोरबा 10 जन गाहाम मोनदोंनो। मैया आं दरंगाजुलिनि सासे मानसि लोगो मोनदों आरो कुमारिखाटा जोंनि टाउनफोर नालाय 10 जना लादोंनो। 10 जना 7 आं बावबाय 7 ना मानो 10 लाख न'खरसेनिनो आरो ओमफ्राय बिदिनो गावसोरनिनो माथो ओंखारदों माथो। सोरबा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लिराखै होनबा मानो ओरै मोनदों होननानै मेरला दङ बेबायदि। थ' प्रब्लेमा बेयाव बे बुस्थुखौ बिपिएफ जा इउपिपिएल जा गाबोन जुदि आं बिपिएफआव हाबोना बिपिएफनि स्टेजाव थानानैनो आं हाग्रामा सारखौ सोंगोन आं सार मानो बिदि जाखो होननानै। आरो बिदि मानसिखौ सोरबा लागोन नामा पलिटिक्सआव? सोरबा बायगोन बिदि मानसिखौ? आं हले सोंथारगोन। सोरबायबा सोरबाथों आङो सोंगोन मानो बिदि जाखो होननानै। दा नों लाइमोननि खोथा फैदों जेब्ला बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा अडिअ भाइरेल जायाखै होनबा बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा? नंखायबा केस होथों नङा मानहानि केस होथों, नंखायबा डिफेमेसन केस होथों, मानो होआखै? सोरो? बिक्रम दैमारिया सोर बे? हा आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो हा आं नाम लानो बायो नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया। एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माने माबा खालामगासिनो आरोखि माने मिडियाआवल' दै पाब्लिकआव मा दं आं मिथिया मिडियाआवल' खालामबाय थादों। बिसोरखौ सोंलाय नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय। बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो हा बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बायदि खालामनो नागिरथारो गावखौ नङा होमबा? जे दिनै माने बिपिएफआवनो हमना ला आरोखि नेचारेलि मानसिया डेथ जायो नङा होनबा? सानसे थैगोन अराय थाथाराबो नङा बे बुहुमाव हा हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै आंबो थैगोन जेसेबां दङ नङा होनबा? मर्टेल ना नङा होनबा? थ' बिसोर मा सानदों नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बायदि खालामबाय थादों। नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो? लिडारनि आखु दङ दिनै इउथनि जे खोथा बुंदों जायनि नाम लादों नोङो बेहा
बुंबा गाज्रि जायो गारि सारनि खोथा बुंगासिनो नोंसोर दा सोङाखै नालाय आंनो बुंदों आरो आं फेसबुकआव लिरना सोंगासिनो दङ मानो बिदि लिरदों होननानै आं गारि सार लानो जेबो जेलासि गैया नोंनि खस्थ'जों जुदि लादों माबा मोनसे लामा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नों इउथ लिडार होनना बुंगासिनो गावखौ आं इउथ लिडार होननानै इउथनि थाखाय मा सिमां दङमोन मा सिमां दङ आरो थांनाय 6 मासाव नों जिबायदि गारि लादों इन'भा मायबा गारि लादों थांनाय 6 मासाव नों सोर इउथनि थाखाय मा खालामखो बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया मिथिबाय बे कुइसन रेज जानांगोन दिनै फैनानै प्रमद बर'आ ओरै इउपिपिला ओरै बेखौ बुंबाय थाबाथ' जायाना नङा इउथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो माथोलाय बै 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै माथो बेहायनो माथो खुनु माबा गैया होमबालाय इउथनिलाय मा खालामबावगोन मा इउथ लिडार जाखो बेलाय नङा बाथ्राया जोंनाव सोंब्रा जों मा खालामदों नाजागासिनो जोङो बाख्नायनोबो नाङा थेवबो थैथां बनोब्ला नाजागासिनो नै बिराद फैसा जायो होनना बुंबाय थायो फैसा जायोनो होनबाय था खामानिखौ मावबाय थादोंना जोङो बिसोरना मा मावदोंमोन दाखालिनि सिगाङाव दा लाइमोननि जिनिसखौ सोर जोंगोन कुइसनखौ सोर खालामगोन दा नङा आं जेसेबां मिडिया नुयो जेसेबां मा नुयो बयबो मोजां माबाबाय थायो आंखौबो बुङो दा मोनजायैखाय बुंदों नामा होननानै आंथ' जानानै सिरि थानो हायोब्रा 2 लाखखौ लानानै आंबो मा गिदिर खोथा आंहालाय आं बिनोबो हायो गाबोन सोरनावबा हरथ'दोलै आंनो होननानै खिन्थु आं बिदि नङा आंना मा नों मानो मोनाखै आगोल प्रमद बर' दैदेननाय समावबो आं बिदि खालामदोंमोन जोंनोथ' होआखै नङा होदों खेबसे 6 लाख होदों खेबसे 12 लाख होदों जोंनि प्रब्लेम खुंनो थाखाय थेवबो आं होनदों मानो बेल' मोनदों बैसोर मानो मोनाखै बिदियावनो दावराव खालामनानै खेबसे लास्ट बोसोराव 10टा टिमा 2 लाख फैसा मोनदों 10टा बेबायदि ग्रुपआ माबा रेजिस्ट्रेसन गैबाय ग्रुपआ मोनदों आरोखि आं दावराव खालामनाय उनाव होनांगौ जादों बेखौ बिसोरो आरटिआइ खालामजोबदों आङो दाबो खालामगोन अब्लानो ओंखारगोन ना गेरेन्थिया दाबो खालामगोन आरटिआइ सोरबा सानदोंबा बे बिराद भुल जागोन खालामनांगौ नंला नामा सिरि थासिगोन नामा होननानै सोंबाय थागोन जों बेखौ आं साननाय खोथा नङा इलिगेलाथ' इलिगेलखाना इलिगेल नङा होनबा जेला नटिफिकेसन ओंखाराखै स्किम मोनसे जायो नङा होनबा बेहाय गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनांगोन जे ओरै होबाय नोंथांमोना एप्लाइ खालाम नङा होनबा अनलाइन गैया फर्म होनांगोन फर्मखौ बहा मोनो बहा मोनदों पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ बिसोरनि केसा मा जादों मिथिबाय 56 ना माया बिबान मोनदों उदालगुरिया कमल आजादमोन कमल आजाद सासे दङ आगोल इउपिपिएलनि जोंहा प्रमद दानि लोगो आगोलनि बेनि उनाव जोंना तामुलपुरनिया शरत दास होननायमोन सासे मा खालामो बे गावसो मिथिगौ दुनियाव दाख्लै माबा गरेस्वर टिकेट नागिरदोंमोननो चिरांनिया कास्टम भाई जोंना आगोल जोंना माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माबामोन हाग्रामा सारखौ रायोमोन मोनसे समाव अत्याचार एजिपिआव दि हाबैदोंमोन आरो मोनसेया जाबाय जोंना बाक्सानिया जाबाय राजु बाराल होननाय बेथ' बेसारा एसे माबा मानसि बे थान्दा मुन्दा मानसि बे ओमफ्राय आरो माबा क'क्राझार जाबाय जोंहा प्रहलाद भाई आगोल जि आबसुमोन हाग्रामा सारखौ रायोमोन आगोल अत्याचार नङा बिसोरो बोरै होनो हायो बेखौ गभर्नमेन्टनि नामा बिसोरो अफिसार नामा बिसोरो पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ सोरबा दा बेखौ सोंनानै दायनाङोबाथ' आंनि आखायाव जेबो राहा गैला बे जागोन ना जाया मानसिफोर खोनासंगोना बे बाथ्राखौ खोनासंनो साननो हो आंहा बिपिएफजों जेबो एगेन्स्ट गैया नाथाय बे जेनुइन जाथारनांगोन ट्रेन्सपारेन्ट जाथारनांगोन लिगेल जाथारनांगोन बयबो मोना आलादा बाथ्रा नाथाय बे एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदाखौ बयबो मोननांगोन मानो मोनासै सोर खोन्थादों पार्टिनि मानसिया स्किम माबायो होननानै मा स्किम बेलाय आरो पार्सेन्टेजखौथ' खबर लाजोब जेरावबो आंनि जायगायाव मोनसे जिनिस दङ दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों बिथ' बुंनो हायो नालाय आं एसे एनै आइनखौबो माबा लादों नालाय आं नाम लाया दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों 1.5 लाख लांबाय बिनिफ्राय 2 लाखआव नै बेयावनो फैदों आंखौ लोगो हमनो दाख्लै बय दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय अख्रां बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव गोजोन्थों।